हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग स्टुडिअ चेनेलाव फिन खनसेयाव बरायबावलायबाय दिनै 5 जुन बे 5 जुनानो जाहैबाय वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे बे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेआव बयबो इनस्टिटिउसन आरो बयबो अर्गानाइजेसनफ्रावनो फालिफुंनाय जायो थिग बेबायदिनो जोंबो फरायसालिनि सिङाव मोनसे हाबाफारि लादों बेनो जाहैबाय दंफां गायनाय बे दंफां गायनाय हाबाफारियाव जोङो स्कुलाव बांद्राय दंफां गायबाबो खोमसिखौल' जायो बेनिखायनो गयखौनो गायनाय लादों मानोना बाउण्डारि सेर सेर गय गायनो लादों अब्ला जोङो गय गायनाया माबायदि जादों नोंथांमोना नाय आरो बिनिफ्राय कमेन्टआव खोन्थाहर जादोंना जायाखै दा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो एसे माथो खदाल दंबावो बै लाखौ Ôi Jasgun. Kita nanya